ज्योतिस्वरूप बिनिफ्राय बे पन्चतत्वखौ सोर सामलायो? सोरबा मिथिगौ दा बि? मिथिया रावबो। परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि अनगायै दिनैसिमबो बे पन्चतत्वखौ सालायग्रा मालिकखौ खिन्थानो हाग्रा व्यक्तिखौ जों नुवाखै। बे पन्चतत्वखौ सामलायगिरियानो जाहैबाय ओम तपम सत्यम, अखाफोर आरो सान। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमः नमः। ओम सद्गुरु। गिबि गिबि दिनै ब्रह्म गियान चेनेलनि बिगोमानिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गिबि गिबि खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसेयैनो दिनैनि बे ब्रह्म गियान चेनेलनि गेजेरजों धोरोमनि सोमोन्दैयै फंनैसो एबा मोननैसो नैबे डायग्रामखौ लानानै बुहुमनि सुबुं माहारिनि गेजेराव जे धोरोमनि बिथिङाव गोबां बेले बेजेखौ नुहुरनाय मोनदों। मानो होनबा जोङो साफ्रोमबो व्यक्तिया दिनै धोरोमखौ लानानै गावजों गावनो एना एनि, नोंना नंगौ आंना नङा, जोंनासो ओरै थोरै, जोंना ओरै मावोबा ओरै दाङोबा ओरैबायदि जायो, बेमार आजार बायदि बायदि फाहामनो हालायनाय मालायनाय, नै बेफोरबायदि बिथिङै दिनै गाबोननि प्रसारक बे व्यक्तिफ्रा नै बेफोरबायदिथिं लांनानै सुबुं माहारिखौ एबा सुबुं माहारिनि गेजेराव बेले बेजेखौ नुनो मोनदों। बेनिखायनो बे बुहुमनि गेजेराव जों बै जे बुंदों शास्त्रआव सारिमुथि जिबि, बे सारिमुथि जिबिनि गेजेराव मानसि जिबियानो श्रेष्ठ, बयनिफ्रायबो साबसिन हामसिन। मानो होनबा मानसि जिबिया गासैबो मोजां गाज्रि बेफोरखौ बिजिरनानै गाज्रिखौ जोङो सायख'नानै एंगारनानै मोजांखौ सायख'नानै मोजां हाबाफारिखौ मावनो हानाय गोहोआ बै सारिमुथि जिबिनि गेजेराव मानसि जिबिनाव दङ। बिनिखायनो शास्त्रआ बुंदों मानसि जिबिखौ श्रेष्ठ जिब। नाथाय बै सारिमुथि जिबियाबो गासिबो जिब आरो बेजोंनो लोगोसेयै नैबे मानसि एबा सुबुं समाजाबो जिबावनो गोग्लैयो। जों जुदि मोजाङै बिसारनि गेजेरजों मुलुगनि मोजांखौ जोङो मावनो रोङाब्ला, मुलुगनि गोजोन थासारिनि जिथु हाबा बेफोरखौ जों जुदि मावनो रोङाब्ला, साननो रोङाब्ला, होमब्ला जोंबो जिबावनो गोग्लैयो आरो जिबियावनो गोग्लैयो। बेनिखायनो शास्त्रआव बुंदों मानो होनबा जोङो साफ्रोमबो व्यक्तिया बिसारजों थांनो नांगौ।
बेनिखायनो जोंनि गेजेराव परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंनो गुबै धर्म एबा इसोरखौ रग' रग' गावनि दखान बिजाबाव लिरनानै गालांखाबाय नोंथांमोन। बिनिखायनो दिनै आङो बै दखान बिजाबनि एसे हेफाजाब आरो बे हेफाजाबजोंनो लोगोसे जोङो एबा आङो दिनै नैबे डायग्रामजों इसोरजों मानसिजों मा सोमोन्दो दंमारो, इसोरा माखौ बुंमारदों, सोरखौ बुंमारदों, संसाराव जेसेबां धोरोमारि हान्जा दं बे हान्जानि गेजेराव साफ्रोमबो धोरोम प्रसारकफ्रा बुङोदि धोरोमा मोनसेल', इसोराबो सासेल'। नाथाय दिनै मानो बे सासेल' इसोरा मोनसेल' धोरोमा मोनसेल' होननानै फालिनाय आयदाया मानोथो गुबुन गुबुन जाखो? बेखौ एसे बिजिरनानै नायदो नोंथांमोन। बिनिखायनो परमहंस आफाया बुंदों बिचारे बस्तुबोध बस्तुबोधे ज्ञान, যাহার বিচার আছে তাহার বস্তুবোধ আছে, যাহার বস্তুবোধ আছে তাহার জ্ঞান আছে, যাহার জ্ঞान আছে ताहारै शान्ति आसे होनदों। जायहा मुवानि सायाव बिजिरनाय दं बेहा गियान दङ होनदों। जायहा गियान दं बेहासो शान्ति दङ होनदों। जाहार बस्तुबोध नाय ताहार गियान नाय, जाहार गियान नाय ताहार शान्ति नाय। जायहा मुवानि सायाव बिजिरनाय गैया बेहा गियान गैया, जायहा गियान गैया बेहा शान्तिबो गैया होनदों। बिनिखायनो गिबि गिबि परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया सुबुं माहारिनि गेजेराव माखौबा मावनायनि सिगां गिबि गिबि बिसारखौ होलांदों। बिनिखायनो जोङो नैबे धोरोम होनदों जायखौ, धोरोमनि ओंथियानो जाहैबाय द्रि धातु, द्रि धातुनिफ्राय धर्म सोदोब जादों होनदों शास्त्रआ बेखौ खिन्थादों आरो। द्रि धातु होनोबा दिनै जोङो एसे बिजिरनानै नायदो बे मुलुगखौ सोर हमथानानै दङ आरो सोरनि दारै बे मुलुगा बेबायदि दिनै मोजाङै थागासिनो दं एबा दैदेन जागासिनो दङ, सोरनि दारै होनदों आरो। बेखौनो नैबे डायग्रामनि दारै मानसिजों इसोरजों मा फारागथि दङ बेखौ एसे दिन्थिनानै होनो थाखाय आङो बेवहाय नैबे चेनेलनि गेजेरजों मुलुगनि बुहुमनि सुबुंफोरनो बेखौ खिन्थानो सानदों एबा खिन्थानायजों लोगोसेयै नोंथांमोनहाबो बयबो जायफ्रा नैबे चेनेलखौ नायनानै नैबे डायग्रामनि सोमोन्दै बुंथिनायखौ जायफ्रा नायगोन नोंथांमोनहा बयबो एसे बिजिरनानै नाय, धोरोमनि खोथाखौ होमब्ला एसे मिथिनो हागोन। मानो होनबा जोंहा बयबो मुलुगनि मानसियानो, मुसलमाना बुंबाय गावसिनि धर्मखौ मोजां, ख्रिस्टाना बुंबाय गावसिनिखौ मोजां, ब्रह्मफ्राबो होनबाय गावसिनिखौ मोजां, बाथौआबो होनबाय गावसिनिखौ मोजां, गावसिनानो साबसिन, कृष्ण खुलुमग्रायाबो होनबाय बिस्राबो गावसिनिखौनो साबसिन, बौद्ध धर्मनि मानसिफ्राबो होनबाय बौद्धआ गावसिनानो साबसिन, जैननियाबो होनबाय गासिबो गावसिनानो साबसिन ओमफ्राय गुबुननिया नंखाय। बिदिनो आरो बायदि बायदि दंबावो गोबांथार धोरोमनि नामफ्रा। मानो होनबा बेफोरो गासिबो संगठन जाजोब्बाय, धर्मजों दङब्लाबो एफा एनैल' लोब्बा दङ आरो। बिनिखायनो जोङो असे धर्मआ माखौ बुंमारदों, धर्म काहाके बोले, बे खोथाखौ लानानै जोङो एसे सावरायनि
नैबे डायग्रामनि गेजेरजों आरो बिनिखायनो जोंखौ परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया ओरैबायदि मोनसे ब्रह्म गायत्री होनदों जायखौ ब्रह्म गायत्रीया जाहैबाय ब्रह्म गायत्री गाय माने सोलेर त्रि माने त्राणकर्ता अर्थात रैखागिरि होनदों आरो बेखौनो मानो होनबा जों मानसिजों रुजुनानै परब्रह्मजों मानसिजों माबायदि सोमोन्दो दं परब्रह्मआ जोंखौ माबायदि महरै दादों माखौ लानानै दादों बेखौ मोजां महरै नैबे डायग्रामनि गेजेरजों जोङो दिहुननानै होलालायनि बयबो एसे नोजोर होदो आरो आइमोन बाबामोन आरो नोंथांमोन बिनिखायनो नैबेवहाय बुंबाय ब्रह्म गायत्रीयाव ओम भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम सातथा स्निथा मुवाजों जोंनि मानसिनि देहाया दाजानाय नोंथांमोन बेनिखायनो जों एसे माने बिजिरलायनि फै आरो बिजिरनानै मिथिनानै मोनसेल' सासेल' इसोरखौ जोङो सिनायनानै बयबो मुलुगनि सुबुं माहारिया जों मानसिजों मानसि नायनो बालायनाय सैलायै नैबेफोरबादिनिफ्राय जों जाहाथे गोजानाव थानो हायो रोखोमसे सासे इसोरखौ फालिनानै जोङो संसाराव अनलायलायनानै रुजु रुमु जोङो सासे इसोरनि नेमखान्थिजों सोलिनानै बे संसारखौ गोजोनै जोङो जेब्लायबो दैदेननो हायो बेखौ जों एसे नोजोर होदिनि आरो नोंथांमोन बेनिखायनो दिनै नैबेवहाय बुंदों ओम भुव माने हा पृथिबी होनदों पृथिबी बे पृथिबी माने बुहुम बेनिफ्राय मा होनदों हार मांस हारा बेदर बियो नैबे हाजों दाजानाय बेनिखायनो अम्भु बे बुस्थुआ जोंनाव दङ आरो बे बुहुमा माजों दाजानाय हारा बेदर हाजों दाजानाय आरो बेबायदि आरो बेखौ होनदों बेनिफ्राय सनिबो होनदों आरो बेखौनो बेबायदि आरो बेनिफ्राय अम्भुव पानि होनदों दै बे अम्भुवआ जाहैबाय पानि एबा दै जोंनि देहायाव मा दङ रक्त रस नारि थै रोसि रोदा रुदु जोंनि देहाया बे दैजोंबो दाजानाय आरो बेखौनो शुक्रबो होनदों आरो ग्रह होनदों आरो बिसोरखौ शुक्र बेनिफ्राय ओमस अग्नि अर जोंनि देहायावबो अर दङ होमबा बे अरनिफ्राय जों मा मोनदों भग फिया बाक्य उच्चारण अन्न परिपाक जोंनियावहाय बे अरा थानायखायसो जों माने उखैनाय गांनाय राव रायनाय आरो जेसेबां जोङो खुगाजों जाहरदों बे जाहरनायखौ फोमोनफामो नैबे उथुमायाव जथरकनि दङ जथरकनि नोंथांमोन बेखौ मिथिखा आरो जेसेबां जाहरदों बेखौ बे अरा जथरकनिया फोमोनफामनानै मा जाहरदोंमोन बेखिनि रसखौ बियो नांगौ जायगायाव रानसा फुराय हरजोबो बे जथरकनिया जेरैहाय आथिं आसुगुर बिदिनो पेसाब फायखाना आखाइ आसुगुर मेगन खुगा गन्थं
खर' खानाय मथा मथि देहायाव जानांगौ बेखौ बे जतरकनिया बै जाहरनाय मुवाफोरखौ बियो फोमोनफामनानै नांगौ मुवाखौ बियो जोंनि देहायाव रानसाब फुरायजोबनानै होयो नोंथांमोन। बिनिफ्राय नाङै मुवाखौ खि हासुदै बिदिनो खौदै गुंग्राय बेबायदि महरै हगार हरो आरो नारगार हरो। बे खामानिया मालाय ज्योतिस्वरूप साननारायण एबा अत ब्रह्मनिसो खामानि, बे जोंनि खामानि नङा आरो। मानो होनबा गावनो गाव जोंनाव थाखानानैसो बे हाबाखौ अत ब्रह्मआ मावो। दा माखासे बुंलांबावगोन, आं बेखौ फोजोबनानै लाग्रोनि। ओम मह बार, बारा नै पन्चप्रान, बारा पन्चप्रान नै बेवहाय दंमोन माखासे दंनायालाय, होमबाबो थाथोंसै बेवहायनो दिहुनजायो। पन्चप्रान माने मोनबा जिउ। जोङो बारखौ जै जाहरबाय, जेनेबा बोखोलांबाय आरो बे बारा नोंनाव एबा आंनाव बयनावबो हाबनानै मोनबा बिफानाव बियो खामानि मावहैयो आरो। मोनबा बिफानाव खामानि मावहैयो बे बारा हाबनानै आरो। ओरैबायदि खामानि मावो, बे जाहैबाय पन्चप्रान होनदों नालाय, मोनबा जिउ। मोनबा जिउ फान, अपान, समान, उद्दान, ब्यान, मोनबा बियो हाबनाय लोगो लोगो बेबायदि खामानि मावहैयो। मोनसेया जाहैबाय पान, नोङो जाबाय गन्थंजों। अपान मोनसेखौ लोगो लोगो हगार हरबाय। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय समान, देहानि सिङाव माबायदि नांगौ बेखौ समान रानसा फुरायग्रा मोनसे आरो। मोनसेया जाहरबाय, मोनसेया ओमफ्राय हगारफिनबाय, ओमफ्राय समान, बिनिफ्राय फुरायजोब्बाय रानजोब्बाय। बिनिफ्राय उद्दान, उद्दान होनो। बे उद्दाना जाहैबाय मोनसेया, बे उद्दाना, उद्दान बारा, उद्दान जिउआ ओरैबायदि खामानि मावहैबाय, जोंनि जानाय लोंनाय गासिबो माखासे मुवाफोरखौ बियो फायखानाजों, पेसाबखानाजों, बिनिफ्राय गोलोमदैजों, खौदै, मेगनजों मोदै, खोमायाव खोमाखि, नै बेफोरबायदि बै उद्दान जिथु हाबलांनाय बार, बिसोर मोनबा गावस्रा हैयो नालाय, बियो बे मोनसेया बे खामानिखौ मावो आरो। बिनिफ्राय ब्यान मोनसेया जाहैबाय ओरैबायदि खामानि मावो बे बारा, माने नोङो लामायाव थाबायलांबाय, बेनिफ्राय नोंनाव आथिङाव माबा मोनसे फिसा सुवानो हाबबाय आरो, हाबख्लाबनो मोना। नोङो बेखौ एसे नांनाय लोगो लोगोनो आइदै होनखांबाय आरो। ओरैबायदि माने बे ब्यान बारा बे खामानिखौ मावो। पन्चप्रान होनदों आरो बेखौ। पन्चप्रान माने मोनबा जिउ होनदों आरो बेखौ। बे मोनफा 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 मोनबा बारा देहायाव खामानिखौ गावबागाव बिभागाव मावहैयो आरो। बिगियान सम्मत नोंथांमोन, बियो मालाय गावनो गाव मावखानायसो आरो, जों मावनाङाखै बेखौ आरो। बेबायदि आरो। बिनिफ्राय ओम जन, अख्रां, शब्द गियान, अख्राङा। मानो होनबा जोंनावबो नै खुला जायगा दङ। जोंनाव बे दुलुलुद जेबो गैयामोनबा, निलमातबा जेबो जों सोदोब खोनानाय नङामोन आरो। बेनिखायनो नैबे अख्रां आरो। अख्राङा लांदां जायगा, आरो जोंनावबो बेबादिनो लांदां जायगा थानायखायसो जों जाहरनो हादों, उदैयाव थाहैदों, पेसाबै फायखानायै ओंखारदों। नैबे खन्द'आव सिङाव लांदां जायगा थानायखायसो जोङो नोंथांमोन बुंनाय, आं बुंनायखौ नोंथांमोना खोनादों, नोंथांमोन बुंनायखौ आं खोनादों आरो। बेबायदि आरो। होमबा बियो अम्भु
अम भुव अम स अम मह अम जन हा दै अर बार अख्रां बेखौनो हिन्दुफ्रा पंचतत्व होनो पंचतत्वजों दाजानाय होनो जोंनि देहाखौ आरो जोंनि बे सुबुं माहारिनि देहाखौ पंचतत्वजों दाजानाय हा दै अर बार अख्रां नंगौ सत्य पंचतत्वजों दाजादों नाथाय बे पंचतत्वआ जाहैबाय जड़ गोमबा बे पंचतत्वआ गोमबासो जेबो खामानि गैया बे पंचतत्वआ जोंनि बे देहाया आरो पंचतत्वजों दाजानाय देहाया जड़ जेबो गैया आरो बिनिफ्राय दिनै नोंथांमोनहा एसे बिजिरनो नाजा मिथिनोबो नाजा संसारनि सुबुं माहारिफोर नोंथांमोन दिनैनि बे मुगाया बिगियाननि मुगा जानला मोनलाजों नोंथांमोनहा धोरोमनि प्रसार खालामोब्ला परमहंस शिबनारायण स्वामीजिया मा होनदों जानला मोनला नङैखौ नों जुदि प्रसार खालामफ्रांदोंबा बियो अधर्मआसो बारायलांबाय थागोन होनदों धर्मआ बारायालासेनो अधर्मआसो बारायलांबाय थागोन होनदों माने सुबुं माहारिखौ नोंसोर सोबाय थागोन आंबो सोबाय थागोन बै मोनसे हान्जायाबो सोबाय थागोन होमबा नङैखौ जुदि नों मावफ्रांदोंबा बै नङैखौनो बै बेक्तिफोरनो सोनानै होनानै बिसोरखौ मावहोनाय जानोसै आरो बेनिखायनो बेबादि बेक्तिफ्रा इसोरनि खाथियाव दाय जायो होनदों नोंथांमोन ओंखायनो एसे बिजिरनानै नायलायदिनि जों फै नोंथांमोन बयबो मुलुगनि सुबुं माहारिफोर बिनिफ्राय बे पंचतत्वखौ सोर सामलायो सोरबा मिथिगौ दा बे मिथिया रावबो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि अनगायै दिनैसिमबो बे पंचतत्वखौ सालायग्रा मालिकखौ खिन्थानो हाग्रा बेक्तिखौ जों नुवाखै नोंथांमोन बे पंचतत्वखौ सामलायगिरियानो जाहैबाय सत्यम अम तपम सत्यम अखाफोर आरो सान नायसाय अखाफोर आरो सानासो नैबे पंचतत्वखौ सलायदों मन होनदों ओंखायनो नै मन चन्द्रमा होनो हारसाफ्रा अखाफोर बिमा बर'आव